सिरिबाय था निहिरजों बारा सिरिनो रोङाखै। वाव एमाजिं गाइस माबायदि नुदों लोगोफोर बियो ना सारग्रा जेसो बेवहाय सेपालि बिबारखौ सोंनानै आजावनाय जादों। हेलो गाइस गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव आरोबाव खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ इन्टारेस्टेड बा नायलांगोन होननानै। दिनै आङो सेफालि बिबारखौ खनदों। बे सेफालि बिबारखौ मोजाङैहाय एवग्लिनानै बाथोन जानो सानदों आङो। दा बेखौ माबायदि आजावनाय जादों नायदो लोगोफोर। बुथुमनानै खननोसै आङो गासिखौबो। ओरैबायदि जेयाव आजावखादों बेखौ नायनो हागोन नोंथांमोनहा। जेयाबो एसे गुरुं जाबाय। बेखौ ज' बुथुमग्रोनोसै आं। ओमफ्राय दा खनगासिनो खनबाय थानोसै। बिराद बुरजा दं फ्रावनो। मोजां नुथारो बिबारखौबो गोजा गुफुरनो। नोंथांमोना बे सेफालि बिबारखौ जाफेरदोंना जाफेराखै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। बे बिबारखौ आमाय मोननायाव जानो मोजां होनदों, हामो होनदों मानसिफ्रा बिदि बुङो आरोखि। वाह सिरिबाय था निहिरजों बारा सिरिनो रोङाखै। बुरजा जाथारबायलै। जाबायानो एसे बुरजा। ओरैबो दं नै। बाव एसे बुरजा जाखाबाय नै। होयोलै आग्लायलायो। आग्लायलायगोनसो बुस्थुआबो जानो। जाबाबो खालेले बारा हाबनो नागिरा। गोबावजों खनसेखौ जानांगौ। आं जे सिङावसो दं दे लोगोफोर। नै ओरै दंबावो एसे। जे सायाव आजावनाय जादों। बिफाङा बैलाय बारा गिदिर नङा, एसे फिसासो। बे होमबा जागाथामसो ओंखारो। प्लास्टिक खादा फिसाया बे खादाजों खादाथाम गाहाम ओंखारो। ओरै बाहेराथिंबो दं, आं बे बाहेरानिखौ नांला। जेयाव जा आजावना मोनदों बेखौनो बुथुमनानै लांसै आं लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदे। चेनेलाव गोदानबा प्लिज लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर। नोंथांमोनहा
होनबासो आंनि भिडिअखौ नुबाय थानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो। जाबाय जोब्बाय नै बुरजा ओंखारबायानो नै नायनो हागोन बेलाय दा आं बेखौ खादायाव नैलाय खादाया प्लास्टिक खादा बेजों खादाथामसो जायो। बेजों आङो आजावनोसै जेरै गाहायाव दं बेखौबो खननानै लांसै दा। एसे दिगदार जाहरबाय ओरैसो बानायनांसिगोन। बाबा बरिया आइडिया गुड आइडिया मोनबाय नै लोगोफोर बेसे जाबाय आरो आं बेखौबो खनबावनोसै गाहायाव गोलैनाय दखनायाव बनानै दोनदों बेखौबो खनजोबनोसै। बिराद समायखायो नै गथा गथा मोजां गालाबाया बिबारनि बे फाइलिया। बे बिफाङानो जादों जोंहानि आदैनि न'आव दङ। हानिया एसे हा नांनायखाय दिगदार जायो लोगोफोर सुनायाव बालाया खारजोबा ख्रि ख्रि होनो जानायाव डिस्टार्ब फैयो आरोना। थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनो सानबाय आङो। नै जा मोननांगौ आं बेसेबां मोनबाय बेनो आंनो साफिसियेन्ट। दा आं भिडिअखौ दोनथ'बाय। बाय बाय।